ओमफ्राय दिनै औ अके बाय दे मालानिफ्राय सुरु जाया नोंथाङा बाव फैनाया? आयौ मा 26 मोनायाव सफैदों आं। ए 26 मोनायावनो फैखादों। 26 मोनायाव सफैबाय। जायगा नायबाय आं। औ माहाय थांखो? ओमफ्राय थाग्रा जायगायाव थानो नागिरबाय। औ आंथ' बिदियाव उन्दुनो हाया रायजोफोरजों। औ बयबो नुगोन। आं बिराद खिफियो। दाबो फैगासिनोखा। ओमफ्राय लोगोसे आं टेन्टखौ बहायस्लायनो नागिरदोंमोन साइडआव। टेन्टखौ बसायबाथ' गथ'फ्रा आंखौ नुजोबगोन मेहेर थायोबाव। बयबो डिस्टार्ब खालामफैगोन। आं उन्दुनो मोननाय नङा। आं 10थासिम उन्दुखायो। 10थायाव उन्दुयो। औ 10थासिम उन्दुखायो आं। 10थासिम? औ फुंनि 10थासिम? औ फुङाव हाथाय फुनाय मानायाव एसे खस्थ' जागोन होननानै आङो आदैनाव खबर लाहरबाय। आदै आं नोंसिनाव थांगासिनो जायगा दंना गैया? दङ। गैयाबाबो आं सिथ्लायाव टेन्ट बनानै उन्दुगोन बे। आं टेन्ट लाखायो नालाय। औ टेन्ट लाखायो। ओमफ्राय दायो आदैनाव थांनानै थाबाय आरो दा। ओमफ्राय दिनै जोबनायाव फैबाय नै। जोबनायाव फैबाय। भुटानाव थाव सोनानै फैबाय। बिराद आजादि मोनदां। आधार कार्डआ सोलिबाय नालाय। सिगांथ' भटार गैयामोन आंना। ट्रेनाव खावजादों। गोमानाङो आंना। ट्रेनाव खावजादों? औ बेबायदि जादों आरो। ओमफ्राय बेसेबां सोना लाबोखो हजोंलाय? फुल। औ मा ल'खा 67 ल'नो ना? 760 थाखायावनो फुल। ओरैबायदि मोजां ने? खिन्थु एसे खम गोनलां लांनाया एसे खम दां माने बिनि माबाया 64 माइलेजआ एसे खिन्थु माइलेज खम। दा बेखौ आङो बेयाव बिनिफ्राय सोलाङोबा उदालगुरियाव जोबहैगोन बियो। 100% औ। माने आं बिराद खननै जाबाय खननै सोनाया। फुल सोनानै लाङो माबायाव जोबहैयो। उदालगुरियावहाय माने माबा नाङैयो। आच्छा बै दालांनिफ्राय खारहोआलै ना? थांहोआ? दालांनिफ्रायनो थाङो? औ बै दालांनिफ्राय थाङाखै औ। जेनेबा जों बायदि मानसिखौ थांहोआ जाहैबाय ना? पाब्लिकआ थांनो मोना खिन्थु माबा मोनसे थायोबा थांनो मोनोनो। बिदिनो 5 खोनादोंसो आरो। 100% मिथिया सियर। आच्छा ओमफ्राय नोंथाङा बाव फैनानै माबायदि मोनखो? स्पेसियेलि जेनेबा नोङो 26निफ्राय फैदों नामा? औ 26निफ्राय बेयाव थाफैदों। ओमफ्राय थाफैनानै माबायदि मोनखो? आंना स्पेसियेलि जाहैबाय आङो बे प्रग्रामखौनो होसोखादों। दाख्लै बेंगलावसो दंमोन। ओमफ्राय जोंनि चार्चनि जाहैबाय नालाय आंबो न'आव हाखु दाखु थांबाय। हाखु दाखु थांनानै 26आव 11थायाव ओंखारबोबाय आरो। ओमफ्राय जोंनि चार्चना सिगांमोन बिसोरना 1 घन्टा सिगां। बिसोरखौ थिनहरजोबनानै आं लासै फैबाय आरो दुगैस्रां लोबस्रां। ओमफ्राय दा मोजां मोनबाय हाबनानै। दिनैथ' लास्टआ जोबनाय। दिनै दा नाइट कनसार्ट जागोन दसे। नायनोसै मोसानायखौथ' आं बारा हालायलाङा। गथ'फ्रा ओरैबायदि मोजां मोनदों नों फैनानै। आदा मेहेरानो फैनो हायोबा जों मानो फैनो हाया? जोंबो फैनो हायो होननानै ओरैबायदि मानसिफ्रा खुसि जादों आरो नों फैनानै। खोनादोंसो खिन्थु आंनि खाथियाव बुंदों आरो ना। मैयाबो बुंदों माने जों जोबोद मोजां मोनदों होननानै। बिसोरनो फैदोंब्लालाय जों मानो फैनो हाया जालायदों आरो ना। माखासे मानसिफ्रा बुंलायलायदों आरो ना। ओमफ्राय बिदि ज' ओंखारलायबा ओरैबायदि मोजां मोनो आरो गोसोफ्रा मोजां मोनो। नों आं बयबो ओंखारोब्लासो जोङो गासिबो खौसेखौ नुगोन नङा होमबा? दा नोंबो ओंखारा आंबो ओंखारा बिदि जायोबाथ' दा खालि जागौमोन। दिनैथ' बिराद मानसि जादों बा। खेवनांखादों दा? जायगाखौ खेवनांखादों। ओमफ्राय माखासे थांबाय। बे गोजान थांबाय सरलपारा बहुद रायलायबाय बेयाव। ओमफ्य दा बुंनो थाङोबा गासिबो आंखौ नायग्रा गोजा। बिराद मोजां मोनदों। माथो होदों बयबो माथो होनांगौ बिदिनो। बे आंखौ सिनाया होननानै दा माथो होआ दा सान। आं माथो होयो बयखौबो होखायो। नोंखौ सिनायबाय सोर थाबावनो आरो हायो खायसे थायो सोरबा नायाना। किसुमान मबाइलजों इन्टारेस्टेड गैयै दङ सुबुंफोर। मबाइलजों थाबाबो माने बिसोर भिडिअ नाया आरो। बिसोर सुबुङा माने सिनायनो नागिरा। ओमफ्राय दा मोनायाव ओंखारगोन नामा? आं ओंखारनो सानदोंमोन। ओमफ्राय आं मोनानिखौ बारा रिस्कि लानो बायो। माबा मोनसे प्रब्लेम जाबा मोनायाव। ओमफ्राय फुङाव ओंखारसै? दा नायनोसै र' रायज्लायनायनि गेजेरजों। कालसाराव एसे थादो जोंबो थागोन नालाय। जोङो दहायसो फैदों नै। दा गोजान फैबाय जोंबो। जागोन। जोंबो ज' दाना लोगो मोनबाय जेला थांसै ना मा? आंनि भिउवार्सखौ मा होनो? आंनाथ' गैया। नोंनि भिउवार्सखौबो आं बेखौनो खावलायो जेरै आंखौ सापर्ट होदों। बयबो बिथांखौबो जोबोर नुफ्लांबायदोंबा डाइरेक्टथ' नुखाया नालाय। बोरैबा स्क्रल आप खालामनानै नुफ्लांबायदोंबा साबसक्राइब खालामनानै गालांदो। बेल आइकनखौबो थुदो। बिथांनि चेनेला भिडिअ हगारनायजों लोगोसे ग्रोब नुहैथोंसै नङा होमबा? बिदिनो आरो सोरखौबाल' सासेखौल' सापर्ट होनाया बे मोजां नङा। गासिखौबो होनांगौ समान गोसोजों समान मेगननि नोजोरजों गासिखौबो नायनांगौ आरोखि। किसुमान बुंथ'ला आङो।
थेंक इउ स' बिथाङा बे चेनेलाव फैनानै गोबां बाथ्राखौ बुंबाय हामबायसै आरो आंजों दसे सम रायलायनो बे जोबनायनि हामबायनो दायो जों गुबुन फारसे एसे जानाय लोंनाय खालामो एसे थाथ'दोलाय नोंथांनि चेनेलावबो आंखौ Control उदय लाफानायनि औ, थाखाय नंगौ, जोबोद नंगौ, जोबोद नंगौ, जोबोद साबायखर नंगौ, थेंक इउ नंगौ, नंगौ। गोसो गोरबोनिफ्राय हामबायसै